दा नै खोबनानै दोनलांदोंमोन सिखावफ्रा नै बेयावनो लांदांनो। हेल' लोगोफोर, दायो आङो दंफैयो मोनसे हाग्रा बारियाव। ओमफ्राय मानो फैदों होनब्ला जेनाखि थांनाय नैबे सानसे सिगां 19 तारिखआव जोंनि जेनाखि फाथाबारि वेस्ट फाथाबारि बेप्टिस्ट चार्चनि जेनाखि माखासे दामग्रा देग्रा जेनेरेटरजों लोगोसे गोमादोंमोन। बेखौ माने सासे मानसिया नुलांदों होनदों नैबे हाग्राबारियाव सिखावा बेयाव गारखोमानानै गालांदों होनदों। हयथ' लांस्लाबनो हायाखैबो जानो हागौ। बेखौनो जोङो दायो वेस्ट फाथाबारि बेप्टिस्ट चार्चनि मानसिफोरा मेम्बारफ्रा फेल'शिप लाग्रा मेम्बारफ्रा दिनै नागिरफैदों हरैहाय टर्च रिदि दा आङो देखायलांनायसै नंगौना नंमारा। ओमफ्राय आङो मोनोब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों देखायनायसै लोगोफोर। दा आङो नागिरगासिनो दङ जोङो। दा फैदो नै आयु लेवादजों दाउखाजोंसो जाफैबाय ने। हैस नायदो लेवादा गिदिर गिदिर दायं ने। आच्छा आयं बुस्थुआनोथ' मा गुना मा ना एफा गिदिर हाग्रायाव गालांमादोंना गालांमानाखै? अंगौ दानिया मा मा बुस्थुमोन लामायाव गालांनाया? बुस्थुआथ' प्लास्टिक जुनायनि गोजा। प्लास्टिक जुनायनि गोजा ने? ओमफ्राय वायर मोनसे थालांदों। वायर मोनसे होनब्लाथ' बेनो सिखावा 100% बेनो आयं। खोलाहा थांदों दा? औ। दा जोङो नागिरगासिनो दं नैबेयावहाय ओरैहाय हाग्रायावहाय। दा नै नागिरग्राफ्रा नै नायदो ओरैबायदि नागिरगासिनो दङ। आयु थोदो ओरैहाय होमब्लाय मै एफा गिदिर हाग्रायावलाय गालांबाय नै आरो। औ ओरै ओंखारनि आं दे थोदो। आयु थोस नायदो नै मा जा नागिरदों नै बेसे खस्थ'। गालांमादोंना गालांमानाखै बुस्थुआनोथ' जुखामबारि बागानावसो सफैबाय नै ओरै लामा दं। आयौ सेसलै बैयावनिखौ नायखाबाय आयंमोना। थोलाय माबायदि गालांदों। दा नै लोगोफोर हराव नै बेयाव स्टक खालामदोंमोन बिसोरो नै बेलाय नै नायदो नै लोगोफोर नै बेयाव एलाय नै आयै लांदांजोबमोन नै बे थेरफालखौ खोबलायदोंमोन। होनब्लाथ' गारिजों लांफिनबाय बिसोरो। होद ओमफ्राय वायर बायदिसिनाफ्रालाय खनजोब्बाय? नै लोगोफोर नायदो थेरफाल खोबनानै दोनलांदोंमोन सिखावफ्रा नै बेयावनो लांदांनो। कम्पिउटार बायदिसिना दा बेयावनोमोन नै बिसोरो नै बेयावनो दोनलांदोंमोन नै जेसेबां जेनेरेटर बायदिसिना बेयाव दोनदोंमोन आरो। ओमफ्राय दा लानानै थांथारबाय आरोखि बिसोरो। गैखालिमोन दा बेजों खोबदोंमोन इयो आदै ने? दा नायदो नै बोथ्रोबाय नै माला जाबना लांफिनदों बे बुस्थुआ। नायदो नै लोगोफोर सिखावनि आखुफ्रा नायदो।